खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 डिसेम्बर शुक्रबारनि पान्जामुथिखौ फरायथिन लादों आं कमलि ब्रह्मआ। पान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेरावखि थाङा मानो नोंथांखौ सुथुरा सफै खालामगोन, सुथुरा नाख्रेबनो नाजागोन। वृष राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन, मोजां सान जागोन। मिथुन राशि। सोरखौबा फसायदोंब्लाबो गावनि लाजिनायावनो बुंथिनो हायि जागोन, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। कर्कट राशि। गोजौ फारसे जौगानो हागोन, थांखिसिम सहैनो हागोन, मोजां सान जागोन। सिंह राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावना बदनामाव गोग्लैनो हागौ, गाज्रि सान जागोन। कन्या राशि। जेबो मावनो दांनो गोसो गैयै जागोन, मोनसे जायगायावनो दिदोम थानो गोसो जागोन। तुला राशि। गोदान रादाय खानो हागोन, साननायफोरा जाफुंगोन, मोजां सान जागोन। वृश्चिक राशि। खामानि दामानिफोरा मावब्लाबो जोबनाय नङा, देहाखौ जोबोद खस्थ' मोनगोन। धनु राशि। साना जेथो गोनां जानो हागौ, सोरनिबा रां दाहार लानांनो हागौ, दुखुजों साना बारलांगोन। मकर राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय थांलाय फैलाय जानो गोनां जानो हागौ, जिरायनो सम गैयै जानो हागौ। कुम्भ राशि। गोबाव समनिफ्रायनो जानाय देहानि बेरामा गानो हागौ, मोजां सान जागोन। मीन राशि। माबा मोनसे बिबान मोननो हागौ, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि पान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव